Ses खारदों जुजाबाय हाय लोगोफोर जोङो दायो नैयावहाय माने ना सादों बोरसिजों ना सादों आरो बेजोंहाय जोंहानि फंबाय दङ जोंहानि बिनानाव दङ बिसोरो ना सागासिनो आंबो सागोन बेनि सिगाङावनो जोङो माने बेरेनि माबाया बोरलै बेरेबाय बाय बोरो बोरो थासायाव ना जोङो नाखौ मादों सादों आं नोंखौ दिन्थिगोन नाखौ जोङो नै बेजों सादों बे जादों बेरेनि बासा आरो बेरेनि बासानि जि बेवहाय मा होनो बेखौ टप ना बे बिदै होनो बेजों सादों दायो नैबे मोनसेया जोब्बाय आरो बेजों लोगोसे दायो जोङो माने गोदान बासा मोनसे हाननो थांबावगोन माने दंफां सायाव मोनसे बासा नुबावदों जोङो बेरेनि बेखौ हानगोन आरो बेनि उनाव जोङो बेवहाय ना सागोन नोंथांमोननो दिन्थिगोन अके स' बे भिडिअआ माने बेरे बिदि खोरिदों र' दे नै बेजोंनो माने जोङो माबाखौ मानगोन नाखौ सादों ना जोङो दायो माने बेरे बासा हानगोन नोंथांमोननो दिन्थिगोन जे बे माने गोबां इन्टारेस्टिं जागोन ब्लगा जोङो बेरे हाननो थांगोन आरो बेरेजों लोगोसे जोङो मा ना सागासिनो नायबाय थादो स' भिडिअखौ जोबजासिम नाय ब्लगाव इन्जय खालाम बेनो जादों जोंहानि न'नि माने थासारि एबा नुथाय आरो बेजोंहाय नोंथांमोना नुदों बेयो जादों आंनि माने अमानि गलार माने अमा गन्द्रा गलार नङा सरि गन्द्रा अमानि गन्द्रा आरो बेजोंहाय माने अखा माने फ्रि फ्रि अखा हागासिनो आरो जोङो ना सागोन दायो मासलि र' बे गोजौआव दङ बेरे बेजोंहाय दङ गोलाव मा बेरे होनो बेखौ मिन्थिया जों ओरैनो मोसौ सालाय होननानै बुङो आरो बेखौ जों हानगोन ना सागोन दिनै ना सानायखौ नोंथांमोना नायबाय था आरो नोंथांमोना दिन्थिबाय थागोन नैया ओइ मोजां नुहुराखै नैबे जादों बेरेया आरो बे बेरेखौ हानगोन नोंथांमोना दिन्थिबाय थागोन नायबाय थाबानो जाबाय पांमान खारखादो बिमाफोरानो ses खारदों अरजाबायना अरजाबाय साननो जायाखै जुजाबाय ini खिलिमा हाबो नामालै जुजाबाय paman बिखो जाखागोन इयो मा नै गोज्जा जाखाजोब्बायना बेरे हानना जोजाबायसो लोगोफोर नै बेयाव जोजाबाय नै बेयाव बेरे हानदोंमोन बेरे हानना जोजाबाय ओरैबायदि सादो भगबान नैया बेवहाय साबाय नैया जोजानाया नैया आयौ बेरे रोजोजानाया नैया बेरे हानबावनो नै जोजाबायसो बेरे हानना लाना आंनो जोजाबाय आखायाव साउन्डसो नामा बिदि सावो र' बेखौ सावफ्रामना लानांगोन माने बेयो माने बेरे बिदैया गोरा जागोन माने जा बेखौ माने ना सानायाव मोजां जागोनलै गबाय आंनाव मोनसे बोरसि दंबावो आरो बेनि ससेयालाय नै सावखांबाय बेरे ना सानो गोथाव ना आं जानोनो हाया इखो गद'आ मा होनो बे बिमासो माथो
जाया दे जों ना सानि नै बेरेखौ सावना लाबाय जों इयो सावना लानानै बारे बेजोंहाय ना साहैनोसै नै ना सानोसै मायाव एयाव सागन laga re ding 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 tis tang dal dung dul tang dal tis tang dal tis ini bro ini kare nih nah bro baltingnya Ay, di sini. apa ini Sila natin. Nang nalay. bro Masli. Yes, sir. लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जे आङो बेरे हानबाय बेरेजों जोजाबाय ना साबाय नाखौबो मोनबाय मोननाया थेवब्लाबो माने बेरेजों जोजाबाय मानो होनबा बे माने बेलेग गुबुननि जितु बासाखौ जोङो धंस खालामदों अब्लाथ' माने जोजानायनि बाहेरा जेबो राहा गैखाया नङा होनब्ला बिदिब्ला बेरेजोंबो जोजाबाय नाबो मोनबाय मानैसो मोनबाय आरो जेनेबा आरो बिदिनो माने बाबाय आङो दायो ना सानो बे नाखौनो मोनाखै दे आंसो मोनदों आङो मोनदो मासेल' मोनदो दे नंखाय बुङा मासे मोनदो बिदिनो दिनैनि जि सर्ट ब्लग बेखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अनसायदोंब्ला लाइक खालाम माने आरो लोगोसे जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम लोगोसे आंनि दिनैनि जि सर्ट ब्लग बेखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय बिदिब्ला बाय लोगोफोर इयुननि ब्लगाव लोगो मोनफिनगोन